लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो सफैबाय वन्डारला। नोंथांमोना बे वन्डारला जायगायाव जिउआव माब्लाबाबो गाखोफेरै एबा नुफेरै बुस्थुफोर बा गाखोग्रा गेलेग्राफोरखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना नायलांनो रेडि दङब्ला नायलांबाय थादो। बैफोरबायदि बुस्थुआवसो गाखोगोन नालाय आंथ' गाखोआ, ओरैबायदि गिखायो आङो। बेयाव गाखोनांगौब्ला जानानै फैनायफ्रा गनानै थालांजोबगोन। बेनिखायनो आं गाखोआ। नोंथांमोनाबो बेयाव बेरायफैनो लुबैदोंब्ला गाखोफैनो लुबैदोंब्ला बिजिर खालामनो लुबैदोंब्ला बेरायफैब्लानो जाबाय। दा आं दिनै फार्स्ट टाइम फैबाय नोंथांमोननि सिगां। नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो नायफैनो हागोन। दा जोङो टिकेट लानो थांनायसै, ओमफ्राय दा एसे उनाव खोन्थागोन नोंथांमोननो टिकेट लाहैनोसै। बेयावहाय लेंहरगासिनो दङलै एकदम सेंग्रा मानसिफ्रा एफाबां लिजिनो मानो नुगासिनो बखि हगासिनो साला गावसोरा दहननो सफैबावबायथ'। भिडिअ'आ एसे मावनो हागौ लोगोफोर, मानोना आंनावहाय गप्र' केमेरा गैया नालाय आङो मबाइलजोंसो शुट खालामो। मालानि समावदि गप्र'जोंहाय शुट खालामो मोनगोन मिथिया। दा बोरै थांखो लोगोफ्रालाय? ओरैबायदि बिहिर जायो नै। आइरेन थफिनो मा थफिनो बटनाखौनो फांथेजोब्बाय। आं बटखौ देखायग्रोनि नोंथांमोननो। वन्डारला बेयाव लिरनाय दं नै आइ लाभ वन्डारला। टिकेट दाननायावबो ओरैबायदि बिहिर जायो। दा जों फैफानाय लोगोफ्रा बेयाव सेल्फि लालागासिनो दङ। ओमफ्राय दा टिकेटआ बेसेबां लायो मिथिया। दाथ' 1100 हरबाय। 1100नि गेजेराव बेसे लायो मिथिया। दा लाखांनायनि उनावहाय नोंथांमोननो खिन्थाफिनगोन टिकेटआ बेसे लायो। दा आङो गेट मोखाङावनो दङ। दिनैनि भिडिअ'आ ओरैबायदि गोलाव जागोन, थेवबो आङो बेखौहाय दफा दफा दानस'नानै होगोन। 10 मिनिट 12 मिनिटनि गोजौआव होनाय जानाय नङा। आङो पार्ट 1 पार्ट 2 खालामनानै होनाय जागोन। दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ'खौहाय। बिजोबब्लानो गोदान गोदान नुगोन। आङो बांसिन बेक केमेराजों नोंथांमोननो देखायनाय जागोन। मानोना बेवहाय गेलेनायनि अनेक केपासिटि दङ। नों जोनोमनिफ्राय गाखोफेरनो मोनै बुस्थुफोरखौ बेयाव गाखोनो मोनगोन नोंथाङा। नोंथांमोनाबो माब्लाबा फैनानै बिजिर खालामफैबानो जाबाय आरो गेलेफैबानो जाबाय, एन्जय खालामफैबानो जाबाय। ओरैबायदि बिहिर जायो टिकेट दाननाया। अनलाइनावबो खोन्थाखायो टिकेट। अनलाइनबो जागोन आरोखि। टिकेटआ घन्टा हिसाबसो बाव जाहैदों। माने बिदिनो 12 घन्टा बिदिनो 8 घन्टा। दा टिकेट दानाखै दाबो? दानगासिनो दं नै। आसोला दानगासिनो दं नै। फार्स्ट सिगाङावनो मोननोसै बावले। दा बे गासिबो जों ग्रुप मोनसे बियो फेमिलिफोर दङ गोबांनो। टिकेट लाखांनायनि उनावहाय नोंथांमोननो खोन्थाफिननोसै बेसे लामारो टिकेटखौहाय, घन्टा हिसाब जायो ना मा जायो। लाखांबाय जों होनब्ला टिकेटखौ नै। टिकेटनि दामा बेनो 1148.98। बेनो टिकेटनि वन्डारला। फुथुला बायदिसिना मोननो हागोन ओरैहाय नै। ओमफ्राय जोङो दा हाबनो रेडि जाबाय। जोंनि ग्रुपआ बेनो दा बेयाव दङ। गासिबो जोंनि ग्रुप बिसोरो। बिथांमोना फेमिलि गोजा दे। टिकेटआथ' आखायाव सफैबाय। सफैनायनि उनावहाय नोंथांमोननो देखायनोसै। नै थांजेनबायबो जोङो। थांजेनबायबो हनै जोङो मेदाममोना। दिनैहाय सुथि लानाय बेग बायदिसिनाखौ नायजोबखायो। मोदानबायलै एल'नानै नायजोबखायो। एल'जोबखायो नै। एल'जोबखायो। थेंक इउ।
हेल' फार्स्ट काउन्टार हाबनायनिफ्राय बेबायदि नुगोन नोंथांमोना वान्डाला बेफोरबायदिबो गाखोनो मोनगोन नै ओमफ्राय ओरै दा बेनो फार्स्टनियो आङो नोंथांमोननो देखायलांजोबनो सानबाय गासैयावबो वान्डाला लिरनाय नुगोन केमेराया मावलाबायनो हागौ दे आंनिया लोगोफोर हा बेगा नै ओमफ्राय माजोंथो दुगैनांगौ जाखो बेगखौबो गालांबावनांगौ आदसा बैयावसो दोननांगौ हेलौ ब्रादार बेगाखौ गालांजोबनांगौनो लोगोफोर नै दा जों गोजौआव गाखोनानै दोनहैनायसै बे गालाङाखौ होनदों नामा खोरखिजोंसो नुदोंने दा स्रां नुगोन सुइमिं पुल बा थांनो मोनबावानो दिन्थिनो नागिरदोंमोन आं एसे बेरायजोबनो हागोन ना हाया मानसिफोर गाखोनायखौसो खेबगोन आंथ' गाखोनो हाया बिदियाव नै बेयावसो गाखोनांगौ जोङो दा हौवाया साइथिङा नै बेयाव गाखोगोन दा हौवा साइथिङाव बैदियाव गाखोनो हानाय नङा ओइ जलदब आं मोनदों ना मोनाखै फाथाया गैला आंबो जाबायदां सिबखावजोबखायो सोर फाग्ला गाखोनायलै आंथ' गाखोआलै सिरेदलायखानाय बेयाव गाखोनांगौला होख्रावजोबखाबाय बेबायदि गेलेग्राखौल' देखायनो हालाङासैलै नोगोद गिदिर माने सिङावहाय थिखिनाय बिदि गाखोयोलाय एक्सट्रा लाबावनांगौसो माथो आंलाय बे 1400 माबायावनो 1100 1200 जायो सोंदोंमोन सोर बिदियाव गाखोनो हायो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय बयथिबो पेटेगा दोनखायो हनै आंथ' गाखोआ बिदि गिदिंग्रायावहाय ओइ लागाव